बे समावहाय आङो बाक्सा जिल्ला बरमानि हिनजावसा फरायसालियाव दङ। बड'लेण्ड खौरांनि गाहाय दैदेनगिरि आदा रमेन बर'नाव आं बिथांनाव मोगा-मोगि लानो नागिरदों। गोलोम बोथोर समाव बिथाङा बेसेन नाङा जासे फ्रि इंलिश स्पकेन लादों बिथाङा। बिनि सोमोन्दै आं बिथाङा बे हाबाफारिखौ मा थांखि आरो मा नोजोरजों लादों बेनि सोमोन्दै आं बिथांनाव सोंनो नागिरदों। फ्रि कचिं इंलिश स्पकेनखौ नोंथाङा मा थांखि आरो मा नोजोरजों लादों? आङो खायसे थांखि आरो नोजोरजों लादों। गिबि थांखियानो जाहैबाय जोंनि बरमा ओनसोलाव जेसेबां गोरिब गुन्द्रानि फरायसुलि फरायसुलाफोर दङ, बिथांमोना फैसा गैयिनि थाखाय बिथांमोना मोजां मोनसे कचिं सेन्टाराव थांनानै बेबायदि स्पकेन इंलिशनि कचिं लानो हायाखै। तो बिथांमोन फरायसाफोरखौ आङो हेफाजाब होनायनि थांखि देग्लाय नैबे स्पेशल स्पकेन इंलिशखौ बे सामार भेकेशनाव आं बेखौ लानाय थांखि लादों। आरो बेनि अनगायैबो दङ जे जोंनि नैबे ओनसोलाव जे जोंनि स्पकेन इंलिशनि बागै खायसेया मोनथिया, बेनि बागै आं एवेरनेस बा जों बेखौ मोनथिहोनाय थांखि बेखौ लादों। आरो लोगोसेनो जोंनि बर' फरायसाफोरा खायसेफोरा जब इन्टारभिउ, बे जब इन्टारभिउ थांनानै बिसोरो इंलिश स्पकेननि थाखाय बिसोरो भाइभा बसआव फेल जानो गोनां जायो। तो बे थांखियैनो बिथांमोनखौ बेखौ गिनायखौ खारहोनाय, बेबायदि खारहोनाय थांखिनो आं बे स्पेशल स्पकेन इंलिशखौ लानाय जादों। दा बर्तमान बेवहाय 11 फरायसाफोर दङ आरो बेनि पाब्लिसिटिया जोबोद खम जानायलाय फरायसाफोरा आसलते गम मोनाखै जे बेवहाय जे स्पेशल स्पकेन इंलिश सोलिगासिनो दङ। आच्छा, नोंथांखौथ' बड'लेण्ड खौरांनि सासे गाहाय दैदेनगिरि होनना मिथियो। नोंथाङा बिनि गेजेरजोंबो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरो? आं बेखौनो होनो नागिरदों जे बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों जे जोंनि गासैबो फरायसुलि फरायसुलाफोरा जे जोङो नांगौ समाव जोंनि नैबे फ्रि टाइमाव जेब्ला फरायसाफोरा सामार भेकेशन मोनो, बै सामार भेकेशन समाव ओरैनो थायालाबासिनो जे बिथांमोना बेबायदि स्पेशल स्पकेन कर्सखौ लायोब्ला मोजां जायो आरो हायोब्ला गुबुन कर्सबो लानो हायो। आं बेखौनो मोनसे मेसेज हिसाबै बुंनो नागिरो। नोंथाङा दा आथिखालाव मा मावबाय थायो? आं दा आथिखालाव आङो मोनसे गभर्नमेन्ट सार्भिस मावो। आं एसिस्टेन्ट टिचार्स अफ बरमा गार्ल्स हाइ स्कुल। आं बेखौ 2014 मायथाइनिफ्रायनो मावदोंमोन आरो बेनि आगोल आं 2010आव धुब्रियाव मोनसे हेल्थ सार्भिसआव आं मोनसे गभर्नमेन्ट खामानिखौ मावदोंमोन। आं बेखौ बाद होनानै 2014आव बेवहाय आं बरमा गार्ल्स हाइ स्कुलाव बेहाय जइन जाफैबाय आरो आङो जोबोद सेटिसफाइड मोनदों आरोखि। जिउआव नोंथाङा मा इन्टारभिउफोर माबाफोर लिरना क्वालिफाइड जाबावदोंमोन नामा मानिबा? आङो मोननैसो क्वालिफाइ जादों। गिबि नाम्बार 1आ जाहैबाय बे MPW होननानै बुङो, बे जाबाय हेल्थ सार्भिसनि। आरो नैथियाव जाबाय आङो बेखौ हाइ कर्ट, जितु हाइ कर्टनि LDA जुनियर एसिस्टेन्ट, बेखौबो पास खालामदोंमोन। बेनि अनगायैबो आङो टेट ME सेक्सननि टेटखौबो पास खालामदोंमन। बेनि अनगायै आङो LIC जितु ADO होननानै बुङो, एप्रेन्टाइज डेभेलपमेन्ट अफिसार, बे एग्जामखौबो पास खालामनानै आङो एपइन्टमेन्ट मोनदोंमोन, नाथाय आं जइन जायाखै। आं लास्टलि नैबे एसिस्टेन्ट टिचार एज ए साइन्स टिचार बरमा गार्ल्स हाइ स्कुलाव आं बेवहाय जइन जानानै आं दंफायो दा बर्तमान। आच्छा, नोंथाङा होमबा गोबां साख्रि क्वालिफाइड जादोंमोन आरोना, गोबां साख्रियाव ओरैनो मोनबेसेसो क्वालिफाइड जानो हादोंमोन? आं दानि बावैसो बुंबाय, बे जाहैबाय MPW गिबि। नैथिया जाबाय टेट ME सेक्सनाव आङो एपइन्टमेन्ट मोनदोंमोन, नाथाय आं जइन जायासै। थामथियाव जाहैबाय बे ADO एप्रेन्टाइज डेभेलपमेन्ट अफिसार, बेयो LIC नि आन्डाराव। बेनि उनाव ब्रैथियाव जाहैबाय बेयो हाइ कर्टनि जितु LDA, बेयावबो एपइन्टमेन्ट मोनदोंमोन, नाथाय आं दासिमबो बेवहाय जइन जानाय जायासै। बेनि उनाव लास्ट मोनसे साख्रि, बे जाबाय आंनि नैबे एसिस्टेन्ट टिचार हाइ स्कुलाव, बरमा गार्ल्स हाइ स्कुलाव।